हेपि दिवालि लोगोफोर। दिनै दिवालिनि थाखाय इन्जय खालामबाय एसे। बिथाङा जिन्दाव बर' बेदर संगासिनो दं। बिथाङा देरहा मुसाहारि रुटि मास्टार रुटि सावगासिनो दं। आङो रुटिखौ साग्रोबाय, सानाया जोब्बाय, बेनि थाखाय एसे लाबाय। बिथाङा बेदर जोबोद मोजां सङो, बानायगासिनो। ओमफ्राय दिवालिनि थाखाय एसे इन्जय खालामबाय जों जानाय लोंनायनि माबायाव। ओमफ्राय उनाव जों बमा फुखा गावसिगोन। बिथाङा जोंदाव बर' जोंनिया संनाय हाबाफारिया जोब्बाय बर्तमान। दायो जानायाव स्टार्ट खालामदों, जागासिनो। बेलाय बिथाङा जागासिनो दङ बेदर, बयलार बेदर, ओमफ्राय आलु बिलाहि आरो बायदिसिना बायदि बायदि दं आरो न'। जोबोद टेस्टि नांदों जानानै बिथां जिन्दाव बर'आ संनायखौ। ओमफ्राय रुटिखौ बिथाङा देरहा मुसाहारिया सावदोंमोन, जोबोद मोजां नांदों। ओइ मुसाहारि न' बर'सो। लोगोफोर जानोबा जोंदों जइन खालामजायो।